हाय लोगोफोर आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ आरोबाव खेबसेबाव बरायनाय थाबाय। हाय लोगोफोर नै जोंहा दिनैहाय मा खालामनो नागिरदों टाइम पास खान्थाल जानो नागिरदों आरो ना। खान्थालाबो जा गिदिरखा नोंथांमोननो देखायगासिनो दं आरो नायबाय थादो नै सानैयाहाय दाननाय स्टार्ट खालामबाय आरो नै नायदो नायहरदो नै खान्थाला बिराद गिदिरखा नै बोरैबा नायबा फिसा नुदों दै खिन्थु गोजौजों नायबाय नालाय नै दानगासिनो दङ दानग्राया नै जोंना माबायदि ना हरदो आरो एसे केमेरायाव आं लाबोदों जोंनि न'नि जे थायखादोंमोन गाहायनिफ्रायनो हायाव सुंथालायनाय ओमफ्राय गाहायनिफ्रायनो गोजौसिम थायखायो आरोना नोंसिना खान्थाला थायो मेरला बिफां दङ जोंना गासै 9था दङ आयु ओमफ्राय गासिबो थायजोबो माखासेया थायथ'वाखै ओमफ्राय 6थाया थायो 6था थायो आयु होनबाथ' जाख'नोनो हाया माथो जाख'नो हाया बङाइगाव फानफैयो बङाइगाव फानफैयोना 10 थाखानिल' लाबोयो बे गिदिर गिदिरखौनो 10 थाखानि दाख्लै 30 ता लाबोखांबाय आयु होनबाथ' टाउनावहाय जोंनाव बिराद दाम लाफैयो बिसोरो ना दाम लायोथ' आरो 30 थाखा 40 थाखा बेखौथ' जोंनाव 10 थाखानि मोना एफा गिदिर खान्थालखौनो 10 थाखानि मोनगोन 30 थाखा लागौमोन बेखौहाय थिखोनो हाजासेखा बेसरा बिराद खस्थ' लाबोदों दे बेखौहाय नै थिखोनो हाहां हायाहां लेर लेर जालायलायदों बेसरा नै जोंना सासेया माबा दुमदु बिलाइ खादों खान्थालनि आथा फुगारनो थाखाय बेसरा एखेबारे नै हाग्रायावसो लेवार बारुनो खाहैगासिनो दङ खान्थाल फिथाइखौ फुगारनो थाखाय नै नायदो औ जासिगोन लाबोदो जाबाय बियो ना ओमफ्राय नांगौबा दा सिजों फुगारनोलै माथो गोथाङा रिजाल्ट थाबाय आंनाव बिराद आखा दं आरो ना आयु ओमफ्राय खावलायाव केरासिन फुननांसिगोन दे नोंनाव खावनानै फावनांसिगोन खावलाय फावदुदुराव केरासिन फुननांसिगोन नै नायबाय थादो बिदिब्ला आखाइ सालायलायो आखाइबो सालायलायबायनो बे सानै ओमफ्राय गिलिर ओमफ्राय दाउ गोदा गोदासो एसे रेजें जाबावबाय मिन्थिबायना गोबा जालांबाय आरो नङाबा सिगाङावहाय एसे गिलिरमोन गिदिरथारमोन दाउला खासि गोदा गोदा रेजें जाबाय सिखाया कि रेजें जाफिरोहाय माने एसे माबा जाबाय आरोखि ना जामबाय आरो जामबाय थाबाय नालाय नायबाय थादो जों जानायखौ बेस्रा सासेया दानजोबनो हाया आखाइ रुबायबायना सासेया दानलायबाय नै नायहरदो नै दानगासिनो नै भिडिअआवसो फिसा नुदोंहाय दा गिदिरानो नै सानै सानै दाननांगौलायबाय आसुरितसो खान्थाला आयु आयु गुदिनिफ्रायनो थायनाय खोथा जोंना गुरुआबो जायो नालाय गुरुआ नाय नेगासिनो जोंहा नै माला दानखाङो नेगासिनो नै आरो फैबावबायसो खाथियाव नै सिङाव नायनो लुबैथारबाय आङो बोरै बोरो मोदोम नामा ए माथो साइसआवलाय नायनायाव ना ओमफ्राय एसे गिदिर नुदोंमोन ओमफ्राय एसे लांबावनांगौमोन उफाय गैया मोदोम गोनांखाय जानोसै आरो जोंना गेजेरजोंनो दानख' जाखासिगोनदां ना दाननायखौ नायदो जै अमा हारिनि जै वाव दिना सिद्दाथारहाय आखाया थें थें मोजांथ' नै गोरलै नङा माथो दानख'बा एसे बुरजा जानो हाखानाय नङा ना औ प्लास्टिकआव खाथे खाथे दोनसै फ्रिजआवहाय आखिजों दाननाय बायदिसो नुयो भिडिअआवहाय बेखौ आंखौ दाख्लैहाय सासेया आखिजोंसो खिबु सौग्रा आखिजोंसो जादों होनदोंमोन आंखौहाय माबाखौहाय ओमफ्राय आं जेबो होनहरासै आङो औ माबा नुयो बे आंनिखौ दाख्लै बिदि जादों आरो ओमफ्राय आंबो थाल गैयाना इदिट खालामखांनानै हगारबाय आङो बे आखिजोंसो जानाय बायदि नुबाय आरो सासेया बिदि होननानै कमेन्ट हरबाय बाल आंखौ नायदो नै दा माबायदि नुदों नै आखिजों दानाय बायदिसो नुयो नै राइटसो आगदा जों जानायखौ देखायबाय थानोसै र' नायबाय थादो मोजां जाबाय आं नों दानो देनजार सिदाखा बेना आखाया नै आयु अमाबो गोदोना हागलायगोन नामा बेना आखाया देनजारखालै सयथिबो आयु नै दसेनो आंथ' माने आं दाननोनो रोंखानाय नङामोन आरो ना गयै गदे आंजों दा असाइस जाबायमोन खान्थाला नोंजों नायलाय जा मोजां जाखाबाय साखा साखानो जानोबो मोजां जायोना बिदिबा मोजां दानोबा एसे खाथियाव देखायथारनोसै आं नै गोमो गोमोलायबावसो ना आं बिदि गोमो गोमोबाथाय बिराद गोथाव मोनो दाबु ना मा होनोमोनलाय बेखौ मादा खान्थाल मादा खान्थाल मादा ना आं दाबुजों दाबुआ र' सिङाव दङ दाबुआ र' सिङाव थायो बेखौ होनो दाबु बिशपनि खाथियाव थानाय टाउनाव थादाव गामिनि भाषायाव रोंलाय लांला बाल खम जारला नायसै सासेया नै जोंना मादा गारगासिनो दङ गारखांनानै जों साफा खालामखांनानैसो दलद जिरायनानै जागोन आरो ना लोगोफोर
गुरैथारना हानोबो मोजांथार ओंख्रि जानो मोनजाबावसिगोन माबाखौ माखौ बेगरखौ गोराना आं बिराद मोजां मोनो बेगर माबाजों मैथाजों खान्थाल बेगर अमा बेदर होनांगौ अमा जाखांबाय हा जोंहा जाखांबाय दाख्लै आं दाख्लै खेबसे नाजों संदों आं फिसाजों संदों आं फिसा जाबावनांगौमोन दां बबेयो देरद्रायबाय दानस'बावदो ओइ देरद्रायबाय खोमा बाराबा आं मोनसे टेस्ट खालामनो लुबैथारबाय हरनायलाय दं गोदै ना गोथाव जाहैदों गोदै नामा र' बांद्रायबो गोदैद्राय नङा फाननांगौमोन बासि अखानायै जाबा एसे माबा मोनबाय आङो एसे गोरलै हांमाहां मोनबाय आं अखानायै जाबा गोदैसिन जाबावगौ बासि दोननानै जाबा गोदैसिन जाबावगौ नङा नैबे एसे मथा जाबावबा माने मोजांमोन बुस्थुआ ना मोजांखा खान्थाला होमबा एसे रावनांगौमोन आरो बुस्थुआ बेहायनो फांनै दङना फांनै दंना गिदिरखाया गोरा नंबाय गोरा जानाय बेयाव जाखाजोबसै ना संख्रि बानलु लाया गानाया आंना मिनिनाया रायखस बायदि दा नों मिनिथाबा नायलाय गोरलै आं बिराद सिरियास मैंने मादा एसे मिनियोथ' जानाय सानोबा रायखस बायदि मिनिखायो सोरबाबा गोदैखौ जानो बायसो होनो आं एसे गोदैखौ मोनो बे मोजां माबाजों जानो संख्रिजों बे संग्रायखौ लायदो थां आथा नांखाया बेयाव लाना जायोसै मा खालामखो जोंना रानियालाय रानिया बिराद दामो बिदिनो माने ओंखाम ओंख्रि बियो ओमफ्राय गेलेयो आरो ओमफ्राय थुरसि दामबाय थाखायो ओंखाम बिनाया बारा मिथियाबाथाय फिसौ गावलाय बिराद थैथारखा सासेयावहाय उन्दैसो ओरैबायदि देन्जारखा ओमफ्राय हगारबा मा खालामो बिलाय खारफायो मानसिजों खेलायो दा दलद दोननाय नङा गुलुखौ उल्टासन खालामगोन बेयो ओंखाम माबा लुबैथारबाय बे हगार होनो थिनबाय थायो सासेया जोंना साइडआव दोनदो नै जागोन जायखिजाया ज' दोनदो ओमफ्राय माखासेखौ दा संना दोनदो ओमफ्राय एसे गोरलै मोनजाबाय ना संख्रि बानलु जोबा गोथाव मोनजाबायबा अखानायै जाबा गोदै मोनो गाबोन जानाय नायसैना सिसौ दोनना लायनानै बेयाव रेडि लाबाय जों खान्थाला माने बांद्राय गोदैद्रायबो जानाय नङामोन माने एसे मा होनो बिदिखौ राफोद एसे जानो मोजां जागोन मोनसेया गिदिर बिसौ बा गिदिर बालाजों बालायना स्कुटि सालायबालायनांगौ बेसर बेखौबा एखेबारे माबायाव मना एखेबारे फानफ्रबजोबलायनानै लाबोदों गिथावथावखा अमा फायखारि बायदि नुनाय नामा नंगौना एब्रा आंखौ मानसिफ्रा एफाराब गिदिर थख्ला लानानै फैखो सानदों स्कुटिजोंहाय मोनायाव दा थैखासिगोनसो जोङो गोलोमनाया
गरमखा बोथोरानो आयदा थाम्फै बुरबाय आंनाव बिरादनो थाम्फै बुरो एसे दा दसे थाबावबाथाय थाम्फैयानो थानो हानाय नंला गोलैबाय होमबा साननांसिगोन बहाथो थांबावनो दा दखानाव फानहैबा 10 थाखा गोथाव नङा दहायनो रायलायखांबाय जोङो 10 थाखा नङानो बिसिनिफ्रायसो 10 थाखा बायना लाबोयो गामिनिफ्रायसो ओमफ्राय सैसेयाव 10 थाखा ए जायो औ बावदों आङो सैसेयाव थाइसेनि गथाबोथ' 30 थाखा गाहाम लागौमोनदां ना गामियावबा बिराद मोजां जानाय मानाय फेसिलिटि दङ टाउनावबा बायनायफोरा खस्थ' जायो आरोखि जानायफ्रा एसे बारिनिफ्राय बोखांनानै जानो औ गोसो बायदि ना नुनाय मानि दंनाय गामियावहाय जानाय मानायनि फेसिलिटि बिराद मोजां आबाद मावनानै जानो थाखाय ओमफ्राय माखासे जाहैबाय गामियावबो मोनजोबा सोलोंनांगौ मानांगौ बा माबा मोनसे खामानि मावनांगौफ्रा टाउनाव नङाबानो जाया आरोखि बिदिनो गामिफ्रावथ' मोनफा मोननैसो थायो दखानफोरा नांगौखिनिफ्रा केरासिन नामा नै औ बारेन्दायाव लांसै नै जों जानायखौ नायबाय थादो नंगौ जानायनि स्टार्ट दाना बानलुआ माबानो दोनसै आलासि फैखायो नालाय एन्दार गोसानो एसे आङो दिरुमनियावनो गुस्थियाव आलु जबावबाय आं बै लांनानै दोनफैखायो जाखायो नालाय आं गियो जानो उदैया आलौ नागिरो बानलु नै थिपथिपारि मा होनोथाय बिदिखौ बोरदोन होनो नामाथाय ना बोरदोन खननानै जाफिन आखाइजों दांगासिनो लस जायो एकथासो दाम लायोथ' नोंसिनियावनो 10 ओमफ्राय थाखा बानलु थफायालाय मोनबाजों 10 थाखा लायो माबायावनो थाइसेयावनो थाइनै गोलैयो जोंना दङ सिगाङावहाय खबाइसे मोनखायोमोन आइया खाबाव दा गैला बेबो दाउ जानानै माबाना रज'नायसो बिदियानो मोजां गायनाया बारा थांनो नागिरा आं जोलै माबादोंमोन आं दहाय लाबोनाया गिदिर गिदिरसिन ना नोंनिया गिदिर आङो जावैदोंमोन ओमफ्राय गैया रज'जायाखै हायाबो खम ना जानांला रज'आबा गाव गोसो बायदिसो रज'लाबायो जोंनाबा एसे आवरायबाथाय रानबायबो दाउ जायोना बे गोमोन गोमोनखौ बायदिसिनानो रज'यो हारसिंसो रज'लाबायो आं जावैदोंमोन हारसिंबो थैयोथ' हारसिं रानदों गामिफ्रावसो गोदो बिफां साया जायोमोन ना नेनथारासिनो दाना गावगा गाव सिं सिङावसो दाखुमाग्रा जालांबाय टाउनाव थानानै आं दाख्लै जादों नोगोर गोथावमोनहाय बेगर आइसनि फिसानो ओमफ्राय माबाया लावथुथुथार जि गोथाव हारसिं जाजोबदों आं बायनायमोन जोंहाबो बायनायसो न'आव गैया लेसुबो गैया जोंनाव ओमफ्राय नालेंखर दा थायाखै गामियाव गैया गायो बिदिनो माबानानै जों जाबाय थाथ'नोसै बिदिब्ला दोनथ'नोसै ना जानाया बेसेबां जायो ओरै रायज्लायनोसै ना ओरै माबाहैनो नै बाय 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 होनहरद' बाय बाय होनहरदो बाय बाय